आसाम विधान सभानि जे बिसायख'थि बेयो जोबोद मोनसे मोजां परिबेसनि गेजेरजों बयबो लोब लोब फैनानै गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै गणतान्त्रिक देशनि जे मोनसे जि नागरिकनि जे अधिकार संबिधाना जि होनाय बे अधिकार बायदियै बयबो मोजाङैनो मावफुंबाय आरो बिनि थाखाय उदालगुरि विधान सभा समस्तिनि आइ आफा रायजो राजा गासै जोंनि समस्तिनि 1,70,000 भटार बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय सासे केन्डिडेट हिसाबै इउपिपिएल दोलोनि बिजाथि हिसाबै आं हामलायनाय आरो बिथांमोननिसिम आंनि धन्यबाद बा ग्रेटिटिउडखौ आं बावहरबाय। बिथाङा जिहेतु बिथांमोना प्राय 80% माने भट होनानै गणतन्त्रखौ शक्तिशालि खालामनायनि थाखाय खामानि मावबाय आरो मिजिंथिदों जे नैबे मैयानि जि भट जालांनाय बे जालांनायाव गासै बिथिंनिफ्राय जि रिपर्ट भुटाननिफ्राय बर्डारनिफ्राय लानानै आप टु नोङो लावदं शिबपुरसिम सानजाहा नोङो इक्राबारि बा दैफां ताराजुलिनिफ्राय लानानै खोलाहा बेंबारि बा हरिसिंगासिम बयनिबो रिपर्टआ बेनो एबाराव परिबर्तन नागिरदों आरो बेखायनो यां केन्डिडेट आरो जि मोनसे जेनजेडनि निउ भटार आरो इयुथ भटारनि मोनसे बेयाव वेब दङमोन आरो इन्टेलेक्सुवेल सामनि जि वेब दङमोन आरो गुबुन गुबुन दोलोआवबाबो जि मोनसे साइलेन्ट भटारनि वेब दङमोन। जेसेबां थाखा फैसा अपोजिसना बाहायदोंब्लाबो बयनिबो वेबनि गेजेरजों मोनसे गोदान मोनसे मिशन आरो भिजन उदालगुरि विधान सभा समस्तियाव मावनो गोनां थानायनि थाखाय बयबो भट होनायखौ जोंनो रिपर्ट होदों। मिजिंथिदों रायजो राजानि अनसायनायाव जों देरहासार जागोन आरो आनान गसायाबो जोंखौ आशीर्बाद आरो अनसाय हरगोन। बे बिथिङाव आङो बेखिनिखौनो फोरमायबाय। उदालगुरि विधान सभा समस्तियाव जोंनि टारगेटआ 99,000मोन। जिहेतु 9 मैया 9 तारिखआव जोंनि भटिं डे आरो फैगौ 4 तारिखआव बियो काउन्टिं जागोन। दा बेखायनो 99,000नि टारगेटनि गेजेराव दासिमनो जोंनि रिपर्टआव जि फैदों माने एसे बेयाव प्लास माइनास जादों। जथेस्थ' जायगायाव जोंनि भटआ बारायदों, जथेस्थ' जायगायाव जों साइलेन्ट भट मोन्दों, यां भटार निउ भटारनि भट मोन्दों आरो जाय जेरै थाखा फैसा राना मानो जेसेबां सिगि सुग' दाबि दमखि खालाया मानो बयबो रायजो राजाया निउ फेसखौ नायनानै भट होदों। बेखौ लानानै जोंनियाव दाबो बिसास दङ 85,000 प्लास जोङो मोनगोन। बहाबा बहाबा जोङो हाबहैस्लाबनो हायासै। गोबां जायगायाव आं केन्डिडेट हिसाबै आं गावबो माने देखा जानो हायासै। बयबो केन्डिडेटनि मोखांखौ नायनो लुबैयो आरो गोबां जायगायाव खोथा होखानाय जायगायावनो जोङो केम्पेइनाव सम मथे जोङो सहैनो हायाखै। दा बेफोर गासैबो हिसाब निकासखौ लानानै बिराद गिदिर समस्ति बेयाव जोंनियाव एसे दुखु थाबाय। आं निमाहाबो बिदों खिन्थु रायजो राजाया केन्डिडेट नुवाबासिनो भट होदों आरो जथेस्थ' गुबुन पार्टिनि बिथांमोननि भटखौबो जों साइलेन्टलि मोन्दों। बेखाय 85,000 प्लास भट मोननानै जोङो उदालगुरि विधान सभा समस्तिखौ इउपिपिएल दोलोआ जों देरहागोन बियो रोखा जाबाय आरो सानसे साननैनि गेजेराव ग्राउन्ड जोंनि जि रिपर्ट बे रिपर्टआ फैगोन। बेनि थाखाय जोङो खामानि मावबाय थादों।